18 नं मानास सेरफां बियाबाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ अनसायनायनि दोहौ। 18 नं मानास सेरफां बियाबनि सिङाव थानाय बिजय बाजाराव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ नागारना सा 207 मददगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ नागारनानै लोब लोब ओंखारबोदों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय। बिपिएफनि बिजाथि जांगिला हाज'वारिखौ देरहासार खालामनो बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैनाय नुथाय। चिरां जिल्लानि 18 नं मानास सेरफां बियाबनि बावरागुरि आरो बिष्णुपुरनिफ्राय बिजेपिनि सा 16 सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैयो।